दिनैहाय इउथ बिपिएफनि जे वार्कशप बे वार्कशप फैनानै खोब गोजोननाय मोनदों। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय लोगोफोर। बे ब्लगानो जाहैबाय जोंनि इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव ओंखाम जानाय आरो फिथाइ सामथाइ जानायनि बागै। ओंखाम जाग्रा सोर बेदर जाग्रा बेनि बागै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। आसलते जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जानाय लोंनायजों रुजुनानै हारिखौ बोरै दालांगोन, थिग बेफोरबायदि रावा मानो ओंखारबाय थादों। फैदो बिदिबा बिथांमोना मा बुंदों खोनासंलायनोसै। बेहाय खमसे खम 500 जनसो इउथ्सफ्रा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। बेनि थाखाय आं बिजनि जिल्ला बिपिएफनि दैदेनगिरि, इउथनि दैदेनगिरि, बिएसइउनि दैदेनगिरि, गासिबो सारिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। दा बेबादिनो जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि मोनफा मोनफा वार्कशप खालामलांगोन, ब्लक लेभेलाव खालामलांगोन, प्राइमारि लेभेलाव खालामलांगोन। जोंनि पार्टिखौ जों स्ट्रं खालामगोन। फैबाय थानाय 2025नि जेनाखि बिसायख'थि, बेवहाय जोङो एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन। बिनि थाखाय जों दा प्रिपारेसनाव दङ आरो जोंहा बिसास दङ। जोङो 25तानि बारा हारसिङै गेलेनानै जों देरहानो हागोन, बेखौ दिनै जों गोख्रोङै बुंनो हायो। दा इउपिपिएलनिफ्राय बे माखासे बानसावनाय बाथ्राफोर ओंखारबाय थादों। माने बिपिएफआ माने बायदिसिना जायो लोङो आरियो, बे दिनै माखासे इएम बिथांमोननिफ्राय ओंखारबाय थादों। जोङो ओंखाम जायो नङा होमबा, ना बेदर जायो, नाथाय बिथांमोना गाइखेर लोङोनो, फिथाइ जायो। दा फिथाइ जानानै गाइखेर लोंनानै जे बिथांमोना जे मेलेम बुथुमनो हादोंब्ला, बिथांमोननि खामानि मावनाया हयथ' बेसेल' जानो नाङामोन। दिनैनि 4 बोसोराव लामा दालां मावनायफ्रा जोबनांसिगौमोन, बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावखांजोबनांसिगौमोन। दा बिथांमोना जे दिनैहाय फिथाइ जाग्रा आरो गाइखेर जाग्रा आरो ओंखाम जाग्रा, ना बेदर जाग्रा, बिनि फारागथिखौ दिनै बिथांमोनहा बेसेबां दिन्थिनो हादों रायजो राजाफ्रा बिजिरगोन। जोङो ओंखाम जानानै खामानि मावगासिनो दङ। जोंहा गाइखेर बायनानै लोंबाय थानोबो थाखा फैसा गैया। जों 100-200 थाखानि आपेल केजियाव बायनानै, आपेल आंगुर बायनानै जानो हानायबो जोंहा गोहो गैया। दा बिथांमोना करापसन खालामदों हिसाबै थाखा मेला दं, गारि घराबो दिनै दामि दामि गाखोदों। दा जोंना उद्देश्यआ बे नङा। जोंना रायजो राजाफोरनो बोरै जोङो डेभेलपमेन्टखौ होनो हायो, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो बोरै जों साख्रि बाख्रि होनो हायो, दिनै हा हुनि जेंनाखौ जों बोरै सुफुंनो हायो, बेसो जोंनि मेन लक्ष्य। दा बे मोनसे प्रप'जाला फैबाय थादों, जों खोनादों आरो जायफोर रायलायग्रा बिथांमोननि खुगानिफ्रायबो ओंखारदों, रबिराम सारमोननिफ्राय जे खेबथामसो रायलायनाय जाबाय। रायलायनाया पजिटिभ जाबाय थादों होनदों, दाबो टेकनिकेल सेसनाव सहैयाखै। दा टेकनिकेल सेसनाव सहैबा मा जागोन, आरो मोनसे क्रिटिकेल मोनसे पेज बियो। दा बे क्रिटिकेल जे पेजआव जुदि थाङोब्ला दा रायलायनाया बेसेबां फिथाइ थायहैगोन, दा बेखौ माने सानख'नो हाया, माबानो हाया बादि मोनलायलाङो। दा मोनसे जाहैबाय, दिनै बिथांमोना बुंबाय थायो हाग्रामा महिलारि सारा केबिनेट मन्थ्रि जाहैसिगोन, प्रमद बर'आनो चिफ जाबाय थागोन। दा हाग्रामा सारा बुंना होबाय दाख्लै, बिथाङा गावनो चिफ जागोन, केबिनेट मन्थ्रि जानायाव गैया। होमबा चिफनि मासिखौ सोर लागोन बा सोर हगारगोन? दा प्रमद बर'आ स्पस्ट खालामना होथों, आं चिफ जाला, हाग्रामा महिलारि चिफ जानानै बिटिसिखौ मोजाङै सालायथों, बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मोजाङै मावफुंथों, आरो बिथाङाबो स्टेट गभर्नमेन्टखौ नारसिननो थाखाय दिसपुराव थांनानै केबिनेट मन्थ्रि जाहैथों। सोरबा उर्खाव गोरा ब्रह्म बिथांमोनाबो दिल्लीयाव थांफिननानै भारत सरकारखौ नारसिनहैथों, जे बिटिआर सुक्तिखौ माने दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। रन्जन दैमारिनिफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबांनाखि एनडिएफबिफोर हमजानानै दं, जेलाव दङ, नेपालाव थाथों, भुटानाव थाथों, नागालेण्डआव, अरुणाचलाव थाथों, बांलादेशआव थाथों, जेरावखि थाङा बयबो गबोजोबनांगौ। बिनि थाखाय बिथांमोना अहरह खामानि मावथों। दा बेखौ जों खावलायगोन बिपिएफ दोलोनिफ्राय। आरो दिनै स्पस्ट खालामथों प्रमद बर'आ, जे आं दिनैनिफ्राय जे सावरायनायखौ बिथांमोना स्पस्ट बानायना होथों, जे सिबा हाग्रामायानो जाथों, लिरना हरथों बिथाङा गावनि राइटिं पेडआव, पार्टिनि राइटिं पेडआव, जे रायलायनाया पजिटिभ जानांगौ, हाग्रामा सारानो बिटिआरनि चिफ जाफिनथों, आरो जोङो बृहत्तर बिटिआरनि सार्टनि थाखाय बा बिटिसिनि सार्टनि थाखाय जों खौसे जानानै जोंनि माखासे मावनांगौ फारखौ जाहाथे जों मावनो हायो, बिनि थाखाय बिथाङा स्पस्ट दिनै जाहाथे लिरनानै हरनो हायो, दा बेखौ बिथाङा खालामथों। सिगाङाव जोंखौ बुंजाबोदोंमोन इउपिपिएलआव जइन जाहोनो, जोंखौ दिनैसिमबो माने नायस'ना दोननाय बायदि खालामदों, गारना दोननाय बायदि खालामदों। जोंखौ खामानि होआखै, संस्थाबो होआखै। गोदान गथ'फोर दङ, जोंनि आफादनिनो एनएलएफबि आफादनि गथ'फोरखौबो खौसे लाबोनानै जइन खालामबाय। दिनैसिमबो अनसुंथाइ गैया, संस्थाबो गैया, थांनायनि मोनसेबो मोजां परिबेश
हायाखै जोंनो दा बेखायनो जों जयन जानाय जादों जोंना आरो गोबां फैबावगोन होननानै आंनियाव कन्टेक्ट लागासिनो दङ बिथांमोनाबो सानैसो फैगोन दा बेखिनिखौ आं बुंनाय जाबाय